बेरायनो थांसै हाय फाख्रिखौ हरबा थांदों ओइ लामायाव बेरायनो थांनो नागिरदों आंलाय बहा थांनाय ओइ दखान थांदोंमोन आं मेथाइ लायनो ए दे फैबाय था होमबा औ दे बेरायनो थांला बायनोसै र' बाजै र' बे फाग्लियाबा न'आव दंना गैया नोंसालाय माथो ओंख्रि जाबोनाय जेबो गैयाहाय भिन्दिजों बयलारसोमोन आयु भिन्दिजोंबो बयलार ओंख्रि जायो थावथारनाय नङाहाय बे थावनायलाय एसे जायोबो खोमाहाय आयु माथो सिगांसो सिबाय दङ ओहाय फाजिफोर फाय जिरायफोर फैलाबायनायानो लकडाउन जिरायबाय थानो टाउनफोरावबो थांनो मोना सेंग्राखौहाय माथो नोंहालाय सिख्ला सिख्ला थांखो आदै मादैयालाय बहा थांदों सिबाबाबो उपाय गैया बिदाफोरा बिबाजै लाया नालाय बिमाफोराबो आरो न'आवनो थासिगोन औ नंगौ नामा औलै नंगौ माथो दाबो लाबोआखै मालाय लाबोग्रायानो लाबोआबालाय आंलाय माथो बुंनोहाय फाग्लिफोर हामलाय थालांसै आं जा गोथाव संखायो दंहाय फाग्लिया रोंखायो नंगौ नामा औ समाय थाबैनो खारिनि सानाजों नंगौ दे लाखिखादो होमबालाय नांथ'हाय मा फाग्लि फाग्ला बाथो खारिखौ थांसै मोनाबायबो औ थोगो आयु दाबो रायज्लायनानै थांसै जेबो नङा दे नों हालाय Dale, non mi sembra cazzo, però quello che sembra comunque. La strada mi è anche bene per malah apa dia di sana bayinya? Mana nak? Nak beri ber? Beri makan sih, tu kumat tu nak beri. Ber apa ni sih? Gober apa soniki? Mak tahu ni sekolah makan kan? Tahu ki? Mak beg gober kumu soniki sih mana sih? Oh no! Apa sih ni sih? Mana kau nak lay? Yeah, mati bawa cai sih. Hey! Salah, mati bawa cai. Gurih bawa beli kia, mati bawa klap zakaya salah. Kamu ni bawa satu kau nak dalam gurih bang hang kau suruh beli kia. Beliau सिथ्लायाव ओंखाम हैग्रा साथामखौबो लानानै दोनगोन आं सासे ओंखाम संग्रा सासे सिथ्ला सिबग्रा सासे दुब्लियाव ओंखाम हैग्रा बाराबा दा मोनायाव लायगोन आं बिसोरखौ टेलिब्लिब दखान फिसा लुलाय फैयोलाय लकडाउन खोमालै नायनोसै नामा ओइ सिख्ला मालाय थां आइखिनि नांलायलालै माथो जेबो गैया खालि गोजा ओरैसो फैनाय जाबाय आं आथिंआलिखौ नों गाराबा आरो बे सिरि खस्थ' गालांगोन नोंना माथो खालामबावनोब्रा गौ नोंखौ नागिरगोन नों दसे जिरायसै मालै बेयावनो न'आवनो थिननाय नांगौलै सिख्लाफोरबो फैयालै दारमासि आयदाय दा फैगोन सानैसो थांखुं जानोसै दे नालाबाय माथो थेमाबो गैला aku जाबाखै लाबोआखैलै नै नोंना बिदिखा ओइ दा लामायाव सोरबाखैबा बिनानै लाखिनोसै ने दि जायो आच्छा पार्सनेल बाथ्रा खोन्थादो माबायदि पार्सनेल बाथ्राब्रा पार्सनेल बाथ्रानि पार्सनेल गोनांथि बाथ्रा आंनि ना नोंनि ना जानो गोनांनि जानो गोनांनिबाबो जागोन आच्छा होमब्ला दाख्लैयो साथाम सिख्ला लोगो मोनदोंमोनलां ओमफ्राय मा जानाय साला सिख्लाफोरखौ माथो होबाय माबा गोबोर मोखांनासो रायलायगारबायना आंखौ बेद्रफुर नोंना मोखांनि गोबोर सायखाना जावखोसो ना माखोसो जावाखैलै बुंदु माथो नोंना मोखांनि बिदिखौ दालाय आं बेखौनो बिदि बुंबाय आरो सिख्लाफोरजोंबो बुजानांगौ सेंग्राफोरजोंबो बुजानांगौ बोरै जाखोलै माबा आंनि एथ' महर गाज्रि मानसि नामा महरासो दङ
माथो नों बेखौ बुंदो सिख्लाफोरजों रायजाबा माबायदि मोनो सिख्लाफोरजों रायजानो मोनबासो गोजोनखायो आंनाबो गोसोआ होनबालाय माथो मिलायखादों औ मिलायाखै होनबा औ मा लामा थाबाय जावखोसो ना माखोसोब्रा बुंदो बेलाय संला मंला मोदाय अरदानाय थां माथां हा बहा थांनो नोंलाय है जिरायबाय दसे रायलायनि नंगौ नामा होमबालाय हा बहा थांनो नोंलाय बायफोरखि थांनो नागिरदोंमोन आङो माबा दाउदै सख्लाफोर दाउदै मोजां मोनदों साननानै मबाइलखौ मानसि मानसिया मा मबाइल बिब्रा हरनोखौनो बायो ना थांलाय नानै बा बे दानि सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ माथो होनो हौवा बोराइफोरजोंसो खारनाय बिसोरो नंगौ नामा मिथिया बिसोरो नंगौना नङा जाखोब्रा बाथ्रायालाय हमना मोननाय लांलालां स्टप स्टप दानो थांनो ओंखारो जाला दानिसो ज'नो होननानै आंखौ थाङा जोङो नोंसोरावसो जानाव माजों दंमोनलाय सेंग्राफोरनोबो नायगोन खोना बेरायबाय थाथाव नायबा नायबासो औहाय ना लोगो औहाय लोगो ayo माथो फाग्लिफोरलाय सोरखौसो जमा लोगो मोनलाय हाय नोंसोरलाय गथ'फोर नागिरदों नोंलाय माथो गोबोरखि मोखांखौ बस्थेयोनो नों